मेस कसारि बिथांमोनाबो दं। बिथांमोना दासिमबो जोंनिनो टाइटेल्सखौ लिरो, जेरै दैमारि, खाख्लारि, बाग्लारि, दिनै गोबां बसुमतारि। नाथाय बिथांमोनाबो दिनै गावसिनि जि सिनायथि दं बे सिनायथिखौ बिथांमोना आलादा मोनसे महरै लानो थांबाय। दा बिथांमोननि संख्याया जों मिथिनो मोन्दों 1 लाखनि बारा दं, 1,20,000सो दं। नाथाय बिथांमोना दिनै बर' रावखौ रायलायलिया, नाथाय टाइटेला बर'आनो, आरो बिथांमोना दासिमबो बाथौखौनो सिबियो। जोङो बर' माहारि फरायसा आफादा दिनै नैबे जोंना सराइदेव जिल्लानि जला गामियावहाय दिनै जिहेतु जोंनि बर'फोरनि थागिबि सुबुंफोर दं। दा बिथांमोना थांनाय समाव दैबानाजों न' बां दिनै हा हु गासैबो समायसा जानांदों, आरो खेथि बाथि जिब जुनार आरो इभेन जोंनि सासे बिनानाव बर' लाइमोन बिथाङाबो जिउ गोमानांदों। दा गोबां बेफोरबायदि खहा जानानै गेजेराव थाबाय थानायनि जि समयसा बेखौ जों दिनै नायबिजिरनो फैदों। आरो बिनि गेजेरजों जोङो बर' माहारि फरायसा आफादा जोङो न'खर एबा न' गासैबो हालोदखौ जों नायनो मोन्दों। बेयाव जों जोबोद दुखु मोन्दों, जिहेथु थासारिया जोबोद गाज्रि। आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि दिनै बर' माहारि फरायसा आफादा जि हायो एसे रायजोफोरनो जों दिनै दख'नानिफ्राय लानानै माइरंनिफ्राय लानानै गस्ला लंपेन्ट जि हायो दिनै साबुन, डेटल, पेनेल, दिनैहाय मेक्स' सलाइ, आरो दिनै गाइखेर आमुल, आरो दिनै स्राफ, पेनेल गासै जिनिसखौ जों दिनै होफैदों, जिथु जाय जिनिसा दै बानायावहाय बेसिक नेसेसिटि। आरो बेनि गेजेरावहाय जोङो दिनै गामिखौ जों बेरायनानै नुनो मोन्दों, जिहेथु बे ओनसोलनिनो जोंनि बर' सुबुं बिथांमोनहा दासिमबो जिहेथु आंगो बर'निनो बाथौ धोरोमखौ दासिमबो बिथांमोना सिबियो। नाथाय दुखुनांथावा बेनो दि बिथांमोना दिनै बर' रावखौ दिनै बुंनो हालिया। दा बेखौहाय जोङो दिनै बे ओनसोलनिनो जोंनि इउथ्सनि लिडार आरो जोंनि अल बड' स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनजों जों लोगो हमनानै गोबां खोथाखौ जों सावरायनो मोन्दों, आरो बेयाव जों गोबां बुस्थुखौ जों बुजिनो मोन्दों। आरो बेखौनो जों बिथांमोनखौ जों आसा खालामदों दि फैबाय थानाय समाव जों बर' माहारि फरायसा आफादा बेसेबां हायो नैबे जोंनि बर' ओनसोलाव जिहेथु बर' रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि आसाम सरकार, BTC सरकार, भारत सरकारजों रायलायनायनि गेजेरजों जों मोनसे परिबेस लाबोनो हायो नामा, बेखौ जों बिथांमोननिसिम मोनसे आसा होबोनाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनैहाय गोबां जोंनि बे ओनसोलावहाय मेस कसारि बिथांमोनाबो दं। बिथांमोना दासिमबो जोंनिनो टाइटेल्सखौ लिरो, जेरै दैमारि, खाख्लारि, बाग्लारि, दिनै गोबां बसुमतारि। नाथाय बिथांमोनाबो दिनै गावसिनि जि सिनायथि दं बे सिनायथिखौ बिथांमोना आलादा मोनसे महरै लानो थांबाय। दा बिथांमोननि संख्याया जों मिथिनो मोन्दों 1 लाखनि बारा दं, 1,20,000सो दं। नाथाय बिथांमोना दिनै बर' रावखौ रायलायलिया, नाथाय टाइटेला बर'आनो, आरो बिथांमोना दासिमबो बाथौखौनो सिबियो। नाथाय बिथांमोना सेन्सास हिसाबै, मेस कसारि हिसाबै, माने बर'नि साब मोनसे केटेगरि हिसाबै बिथांमोना दिनै लानानै दं। दा थिग बिदिनो जोंनि बे ओनसोलावबो जोंनि बर' सुबुंफ्रा दिनै बर' रावखौ रोंलिया। दा जोंहा दिनै जोंनि बर'नि आफादफोरल' नङा, जोंहा दिनै BKWSC दं। दा बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामदों, आरो जोंनि बर' साहित्य सभा जिहेतु गार्जेन आफाद हिसाबै गोबाव सम बर'नि समयसाखौ समाधान खालामबोदों, आरो भाषानिफ्राय लानानै दिनै गासैखौबो बिथांमोना नायबोदों। बिथांमोननि बेफोर गिदिर मोनसे रेसपन्सिबिलिटि। दिनै जों सात्र हिसाबै जों दिनै सोमावसारनोसो ओंखारदों, नाथाय गासैबो जेंनाखौ जों आफाद हिसाबै जों लाजोबनांगौबा गोबां गिदिर खामानि मोनसे जायो। जिहेतु जोंहा साहित्य सभा दं, साहित्य सभाया सराइदेवआव फैनानै जिहेतु जोंनि बर'फोरनि हालोदखौ, बिथांमोननि राव, बिथांमोननि जि कालचारखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आं बर' माहारि फरायसा आफादनि जानानै खावलायगोन बे बिथांमोना दि गोबां खामानि मावनांगौ दं, बिथांमोना मावनो थाखाय जाहाथे फैबाय थानाय समाव मावलाङो। दुखुनि समावबो जोंनि नैबे सराइदेवनि जि बर' सुबुं बिथांमोन दं, बिथांमोना जोंनि BTC निफ्राय जिहेथु बिथांमोना जायखौ जोंनि बर'नि मैखोम, बर'नि मोनसे फिसा हादोर होननानै मिथिगौ। दा बेनिफ्राय फैनानै दिनै खौरां लाफैनाय आरो बिथांमोननि हालोदखौ दिनै नायबिजिरफैनायाव दिनै बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों। आरो बिथांमोना जे जोंनि मैखोम बर' जायगानिफ्राय फैनानै दिनै गावसोरजों मोगा मोगि जाफैनायाव गावसोरनि हालोद, गावसोरनि समयसाफोरखौ दिनै खबर लाफैनायाव बिथांमोना जोबोद रंजानाय मोन्दों, आरो बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोना आसा खालामदों
जिहेतु फैबाय थानाय समाव इयुन जेनेरेशन्सनि लाइमोन गथ'फोरखौ बर' भाषा फोरोंनो थाखाय बर' लेंगुवेज फोरोंनो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो दिनै बे ओनसोलनि बर' सुबुंफ्राबो बर' रायलायनो थाखाय जोबोद दिनै बिथांमोना गोसो दङ दा जों बेखायनो बिथांमोननि गेजेराव जोंबो मोनसे कमिटमेन्ट होबोदों जिहेतु फैबाय थानाय समाव जों हानायखिनि जों बिथांमोननि रायलायनो लुबैनाय बर' रावखौ जाहाथे बेसेबां जों हेफाजाब होनो हायो बेखौ जोङो मावगोन आरो जों मिन्थिनो मोन्दों दे बे खाथि खाला थानाय माखासे जोंहा सनल कछारि गामिफोर दङ बै समावहाय जे बर' रावखौ सोलोंनो थाखाय स्कुलावहाय बिथांमोनाबो रेडि जाबायमोन नाथाय समनि गेजेराव बिथांमोना दिनै बेफोरबायदि खाबुखौ मोननो हायाखै दा बेफोरनि समयसा बेफोरनि प्रब्लेम्सफोरखौ दिनै बड' साहित्य सभायासो होनो हासिगोन आं बेखायनो खावलायदों जिहेतु बड' साहित्य सभाया दे बिथांमोननि लुबैनाय आरो हास्थायनायखौ सुफुंनो थाखाय खामानि मावनांगौ आरो बिथांमोना जिहेतु जोंखौ नायफैनायनि आरो खबर लाफैनायाव जि माने मोनसे गोजोननाय आरो बिटिसि ओनसोलखौनो जि मोनसे माने साबायखर बावनाय बेखौ बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो आङो बेखौनो लुबैदों दे जोंहा दिनै बिटिसि ओनसोलनिनो जिहेतु क'क्राझार सहरनिफ्राय लानानै उदालगुरि सहरनि जिहेतु बेफार फालांगि खालामग्रा बिथांमोन दं जिहेतु रायजो राजा बिथांमोन दं बिथांमोना गोसो गुदुङै दिनै जोंखौ बिसिम सफैनो थाखाय आरो मदद खालामनो थाखाय बिथांमोना जि सहाय होदों आङो दिनै गासैबो बर' हारिनि जानानै बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि जानानै आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावगोन जे मानसि हिसाबै खैफोद समाव जिथु मानसि हिसाबै बिथांमोना सानदों हेफाजाब होदों आरो बेफोरनो जाहैबाय जोंनि मावनांगौ बर' हारिया माने सुबुं माहारिनि मोनसे धोरोम दा आं बिथांमोनखौ रोजा रोजा आं साबायखर बावनायजों लोगोसे आं बिथांमोननि थाखाय इसोरनाव आर'ज गाबगोन दे बिथांमोना जेब्लायबो मोजाङै थानो हाथों आरो मोजां जेब्लायबो सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावबाय थानो हाथों